dance मावग्रा नोङो जोंनाव बसा फैगासिनो दङ र'। नै बस फैगासिनो दङ। Hey, मानसि रों नामा? बस। बै जोंनि मुम्बाइनिफ्राय ड्राग्स साप्लाय फैबाय थानाय कन्टेनारखौ नोङो हमजादोंमोन दा पुलिसफोरजों। नोंथ' जोंनि आखाइनिफ्राय बासिखाला। नोंखौथ' आं दा गावसिखासिगोन मिथिबाय। गावग्लिजोब बेखौ। Go! Hey, Bodo, जोंनि बै 10 लाखनि कन्टेक्ट लानाया माथो दासिमबो खबरानो गैया। मोनथिया नामा नोंसोर? बस माथो दाबो खबरानो गैया। सासे अफिसार दंलै बस, बिराद दनथार बियो। बे जायगानि बे अफिसारालाय? आंनो नांगौ बे मानसिखौ। खोनानाय बायदिब्ला बडलेण्डनि बे एरियानि ट्रेन्सफार जाफैदों बियो बस। नंगौ नामा? बे जोंनि बिदि कन्टेक्ट लानायखौ बोरै मिथियो? जोंनियावनो बेयाव सोरबा बे अफिसारनो खौरां हरग्रा दङ। बे मानसिया सोर जाथावथाव? आंनो नांगौ बे मानसिखौ। जोंनि बे गेंआवनो सोरबा सासे बै पुलिस अफिसारनो खौरां हरग्रा सासे सियारि दङ। सोर बे सियारिया? ओइ, नोंनो नामा? बे बुहुमाव आं जायनो हेंथा मावो बे रावबो थाफेराखै। मिथिबाय? आरो जुदि नोंसोरबो बे सैमा बायदि खामानि मावब्ला नोंसोरखौबो साफा साफा सोरगोआव दैथायहरजोबनायखौ मिथिगौ। Hey, अफिसारनो फन खालाय। सासे अफिसारनि बस। बै जोंनि हेंथा खामानि मावग्रानो आंनो दानो नांगौ बेखौ। बस, go. हेलौ अफिसार, नोंथ' जोंनि थाखाय सासे सियारि दैथायहरदोंमोन। बे सियारिया सोरगोआव थांबाय अफिसार, आरो नोंखौ लोगो हमनो आं थांगासिनो। Hey, मबाइला नो। Hey, आरो बस, मोनसे फन फैबावबाय। सोरनि फन बेलाय? हेलौ, सालाम आलैकुम। बे सासे बांगालनि जों कन्टेक्ट लानाया बेनो फन हरदों। बहा जागोन? आं फैसाखौ लायनो मानसि फाथायहरगासिनो। मालिकुम सालाम। बस कन्टेक्टआ जाबाय नामा? औ ब्रा जाबाय। जों एबार लोंहैलायनोसै नामा बस? ओइ र'। जों एबार सिलाय गिदिर गिदिर जेरै AK-47, M4, AWM हेडशट होग्रा जों बायगोन। मिथिबाय? आं बिनि खुसियाव नोंसिनो दिनै बेसेबांबा गिदिर पार्टि होगोन। इन्जय। बस, पार्टिया जोंना।
बै बे ओइ बै जों दाख्लै लोंनायाव Hey, let's go. Kenapa Romarin Natarimun? Zeng saya ikut dicormun. Besok kau kemudian kau terus. Zeng damai action lah naik ham takun. Romarin dam aku kalau naik ham takun. Bikin kau nak buat nak usah. Gak usah. Let's go. Oi, kau kerumuh semua saya sengaja dokon ini. Jangan sar. Fungbaया गावखौनो सोमोन्दै मिथिगौ नामा? मिथिनायालाय मिथियो सार दासान्दि नुथारानो माथो बे दखानाव फैयोमोन नामा? औ सार बे दखानावनो सिगां फैयोमोन सानथामसोआनो जाबाय गैया फंबाय थाथ'दो होनबालाय हेलौ गौख्रुब सार नोंखौ दानिसो आं दखानाव पुलिसफ्रा नागिरना थांदों दासो थांथारदों दावखोलांगासिनो सार एसे सामोल थादो जागोन फंबाय ओइ सेंग्राफोर मोजाङै था जोंखौ पुलिसफ्रा नागिरना फैगासिनो दंनो दासो खबर हरदों आंनो मिथिबाय जागोन बस पुलिसफ्रा जोंखौ मा मोनदोंब्रा बस दोनै होलायलांसै नामा बस मिथिबाय दैजनि फिथाइया गोदै नोंसोर थां Bukan? Aji. Oi, biar kau pulang sepeda. Biar kau pulang sepeda. Aji kau paling na. Jangan cukup baik bos Biar kau tambahin na. Bos. Hey, police officer! Hello. Oi, जोङो नै माबा ओइ बे जायगायाव बबे जों खेबसे फैनानै दा बे जायगाया ओइ बै हिमालय हाजोनि बै सिगुनबारियाव फै मिथिबाय जों बेयावनो दं गासिबो बेयावनो लाना फै नोङो मालखौ मिथिबाय दे फैबाय था दे सौहैबा फन खालाय Bos, langsung pergi bud. Cepat. Dia udah macam tu. Welcome pembuat. Dia dah baca mesin. Dia kau ada. Malah cium. Nung tang sida.
ओरैखि नांगौमोन सार एसे फैसा नांगौ ओइ 4 लाख बरना हर बेनो नों बिदिनो जोंनो मालफोरखौ साप्लाय होफैबाय था जों नोंनो बेसेबां फैसा नांगौ जों नोंनो होगोन मोनथिबाय ओइ अफिसारनो फन खालाय ओइ अफिसार नों गावखौनो मा सानदों मा जाखो बेथ' आंनि डिउटिखा नोंनि जोबथा समा फैगासिनो गावख्रुब मिनि अफिसार नों मोसा नङा मोनथिबाय मोसाया आंसो नों मासे साला इम्बु स्ट्रसो नोंनाव बेनो इसिबां दम लोगो हमनो थांगासिनो अफिसार ओइ बे अफिसारखौ गावथारनोसै ना बिराद दुगा जाबायलै बेयो Let's go. Hey, nasi man kau kira lah jamu. Nasi tu je berjaya gaya mele. Kalau boy saya mau officer nasi kom jawab ini. Jadi boy officer atau Sophia bang nasi lu kau thar kasih le ini tu pistol je. Gapka, lajaman gapka besi gapka. Officer ko phone khalai oi. No boss. Oi officer. नोंथांनि फिसालाया आंनि आखायावसो मिथिबा जुदि नोंथाङा कारेक्ट टाइमाव सफैया आं नोंसालाखौ आं बुथारथारगोन मिथिबा नोंथ' आंनि मानसिखौ सासे हमना लांदोंमोन जुदि बे मानसिखौ नोङो गोथां लाबोफिनाना नैबे आंनि सिलाइनि गुलिजों नोंसालानि माथाखौ आं थेर बेथेर गब्लं होजोबगोन मिथिबाय अफिसार कारेक्ट नों जुदि 10 मिनिटनि उनावनो नों सफैयाबा मोनथिखाबाय नों अफिसार नोंसालाखौ आं मा खालायगोन गोख्रै फै अफिसार गोख्रै फै अख्रा खामानिनि थाखाय नों नुदों नोङो मा जानांदों नोंना आखला बिदिनोखा बांद्राय बुंबाय नोङो ओइ अफिसार सिलाइखौ गाहायाव ला Officer, go back. Officer, ऐसे होशियार खंडा बैठा नहीं ओए बे मा खालामनाय जादों Officer, नों दि आंखौ मैयायो सैमा बायदि खारनायनि साजाया बेनो मोनथिबा नों साला गिख दं मा फै बुलायनोबा साफा सिलाइखौ गारनानै जागोन अफिसार ओइ सिलाइ गार
Sir fijab, lain thafai. Oi, attack. Oi, mebla, attack. Sangkut. Begini kau. Oi, hai tak. Let go. Attack! Let go, buku. Kau hui kepala. Let go. Mulai mari ke sini. Let go. Oi, sulit punang tar lagi. Tar. Ni coba dulu. Oi, jalan ni. Bos, beri jaga. Bos, Salah soalnya renggam dulu. Seorang kusuk dulu. bos. Nah, yang ni kuna. Oi, burbuk skat. Nah, itu yang kuna. Ini Siêu kan. let's go. Sangko humran ni. Masa kerayu. Angin leu kunung bus tondang kau nung bola ra. Oi, aku dah kau. Ang nunggu besok sana aku pergi mencela. Aku dah kau. Ini manusia, semua orang tangan ini menteri dia. Oh, sana dah kau sih. Ya.